खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ डियार ब्रह्म चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव आरोबाव माखासे सानसेनि गोदान खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो सानफ्रोमबो फुंबिलि समाव बे चेनेलाव गोदान खौरां लाबोबाय थानाय जायो। बेनिखायनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो बे चेनेलनि गेजेरजों खौरां नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। आसामा 77थि सुबुंखान्थि सानखौ हादोर अनफावरि थुलुंगाखांनाय आरो जौगाखांनायनि गेजेरजों फालिदों। दिनै 27 जानुवारि सोमावसारनायनि जाहोनाव गासै भारतआव बेंकिं सिबिथाया बन्द थागोन। चिराङाव खौरां बिजोंनि मावथिफोरनो गिबि मन्थ्रिनि गुडविल अनथोब रानदों। सुबुंखान्थि सानखालि अरुणाचलनि भारत-म्यानमार सिमानि साखाथियाव ग्रेनेड बेरफ्रुदों, रावबो खहा जायाखै। सुबुंखान्थि सानखालि कक्राझाराव गंनै खालि मन्दिरखौ बुफायदों। सुबुंखान्थि सानखालि माजुलियाव मा 50निबो बांसिन दावबायारि दावब'फोरनि गोथै सह' बिस होनायनि सन्देह'। राजस्थान पुलिसआ सुबुंखान्थि साननि सिगां नागौराव 9,550 किल'ग्राम एमोनिया नाइट्रेट जब्द खालामो। चिराङाव मोब्लिब गोहोजों भुगिनांनाय 3 सुबुंनि नखरनो एपिडिसिएलआ 4 लाख रांनि अनसुंथाइ गथायगोन। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङावनो दङ। आसामा 77थि सुबुंखान्थि सानखौ हादोर अनफावरि थुलुंगाखांनाय आरो जौगाखांनायनि गेजेरजों फालिदों। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया डिब्रुगड़नि कानिकर पेरेड ग्राउन्डआव माहारियारि फिरफिलाखौ बिरहोयो। बेयो फारियै नैथि बोसोर जाय बिथाङा गोजौ आसामनि डिब्रुगड़आव गाहाय हादोरसा हाबाफारिखौ दैदेनदों, जाय मोनसे जाखांफुनाय नैथि राजथावनि महरै नोगोरनि बांबोनाय गोनांथिखौ दिन्थियो। गावनि बिबुंथियाव सीएम शर्मा बिथाङा हादोरनि मुंख्लंफोरखौ मान बावो आरो डक्टर बि.आर. आम्बेडकारखौ भारतनि संबिजिरनि गाहाय महरगिरि होननानै बाख्नायनायजों लोगोसे बेखौ सुबुंखान्थिनि आत्मा होननानै बुङो। बिथाङा कंग्रेसखौ सोंखारिनानै बुङो दि दोलोआ सिगां समफोराव संबिजिरखौ गाग्लोबदोंमोन। बिथाङा बुङो दि हादोरसानि जिडिपिआ बोसोराव 13निफ्राय 15% बांगासिनो दं आरो 2027 मायथाइसिम 10 लाख कौटि रांसिम सौहैनो हागौ। आरबिआइनि खारिथिखौ नोजोर होनानै बिथाङा बुङो दि आसामा दा भारतनि बयनिख्रुइबो गोख्रैसिन जौगाफुनाय हादोरसाफोरनि गेजेराव मोनसे, जाय हादोरारि सानजेरखौ बारनानै दं। बिथाङा बुहुमनां रांखान्थि फ'रामाव आसामनि गिबि बाहागो लानायखौ नोजोर होनानै बुङो दि हादोरसाखौ दा गोग्लैसोनानै थानायनि अनगायै गोदान मुगानि, जौगाथाय बिथिं गोनां आरो रां खाथायनायनि थाखाय मोजां महरै नायनाय जादों। मोनसे गिदिर सावस्रि सिबिथायनि फोसावनायाव बिथाङा बुङो दि आसामा भारतनि गिबिसिन रायजो जागोन जाय सोरखारि देहा फाहामसालिफोराव प्रटन थेरापि होगोन, जाय केन्सार फाहामथायनि थाखाय मोनसे मख'जाथाव आगान जागोन। बेराफारसेथिं चिरांनि काजलगावआव मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा फिरफिला बिरहोयो, मार्च पास्टखौ नायदिङो आरो सबका साथ सबका बिकासनि थांखिनि गेजेरजों बयखौबो लानानै जौगाथायनि बाथ्रा बुङो। कक्राझाराव हायार सेकेन्डारि फिल्डनि हाबाफारियाव गोजोन आरो दावगालु बड'लेण्ड आरो भारतनि थाखाय संबिजिरारि बेसेनफोरखौ फोथांना लाखिनो खावलायनायजों लोगोसे हादोर अनफावरिनि गोथां दिन्थिफुंनाय जायो। बे साना सुबुंफोरनि खौसेथि, हारिमुआरि गोग्गानाय आरो दावगानायनि फारसे गोसो होनायखौ दिन्थियो। नैथि खौराङाव दङ। दिनै 27 जानुवारि खालि सोमावसारनायनि जाहोनाव गासै भारतआव बेंकिं सिबिथाया बन्द जागोन। आसामनि बेंकफोरजों लोगोसे भारतनि पाब्लिक सेक्टरनि बेंकफोरा 27 जानुवारि 2026 आव मावसुमाफोरनि हादोरनाङै सानसेयारि सोमावसारनायनि जाहोनाव गोबां जेंना सोमजिदों। इउनाइटेड फराम अफ बैंक इउनियन्स (इउएफबिइउ) नि सिङाव मोन 9 आफादफोरा सानबानि खामानि मावनायनि थाखाय खावलायदों, जेराव गासै सनिबारफोरखौ बन्द फोसावनाय जागोन। 23 जानुवारि खालि सरकार आरो इन्डियान बैंक एस'सिएशनजों सावरायनाया फेलें जादों, जायनि जाहोनाव सोमावसारदों। एसबिआइ, पिएनबि आरो बैंक अफ बर'दा बायदि बेंकफोराव नोगोद रां जमा होनाय, रां दिहुननाय, चेक क्लियारिं आरो डिमान्ड ड्राफ्ट बायदि सिबिथायफोरा गोहोम गोग्लैदों। डिजिटेल बेंकिं, इउपिआइ, इन्टारनेट बेंकिं आरो मबाइल एपफोरा सरासनस्रा सोलिबोबाय थागोन।
प्राइभेट बेंकफोरा गोहोम गोग्लैयाखै। आफादफोरा बाथ्रा दान्थेनानै बुङो दि RBI, LIC आरो सोरखारि मावख'फोरा सिगांनिफ्रायनो सानबानि सप्तायाव खामानि मावोब्लाबो दिहुनथायनि जेबो खहा जाया। बायग्राफोरखौ अनलाइन सिबिथाइफोरखौ बाहायनो एबा बेबायदियैनो गावसोरनि दावबायनायनि बिथांखि लानो सुबुरुन होनाय जायो। थामथि खौराङाव दङ चिराङाव खौरां बिजोंनि मावथिफोरनो गिबि मन्थ्रिनि गुडविल अनथोब रानदों। आसाम सोरखारनि आखाइ दानाय टेक्सटाइल आरो सेरिकालचार, हा संरैखाथि आरो अनसाय बिफाननि मानगोनां मन्थ्रि श्री उरखावगोरा ब्रह्मआ समबारखालि चिरां जिल्लानि सा 21 DIPR-जों गनायजानाय खौरां बिजोंनि सोद्रोमाफोरनो मानगोनां गिबि मन्थ्रिनि गुडविल अनथोब राननानै होनाय जायो। बे हाबाफारिखौ चिरांनि जिल्ला कमिशनार मावख'नि कनफारेन्स हलाव खुंनाय जादों। बे हाबाफारिखौ आसामनि CMOनि हेफाजाबजों इनफरमेशन एन्ड पाब्लिक रिलेशन डाइरेक्टरेट DIPR-आ खुंफुंदों। बे हाबाफारियाव चिरांनि जिल्ला कमिशनार मुस्रि जतिन बरा, ACS-जों लोगोसे एसिस्टेन्ट कमिशनार आरो खौरां बिजोंनि गोबां सोद्रोमाफोरा बाहागो लादों। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म बिथाङा नंगुबै खारिथि गोसारहोनाय आरो सुबुं अनसाय हाबाफारिफोरखौ हेफाजाब होनायाव खौरां बिजोंनि बिहोमाखौ बाख्नायदों। ब्रैथि खौराङाव दङ सुबुंखान्थि सानखालि अरुणाचलनि भारत-म्यानमार सिमानि साखाथियाव ग्रेनेड बेरफ्रुदों, रावबो खहा जायाखै। 26 जानुवारि 2026 मायथाइनि सुबुंखुंथाइ सानखालि अरुणाचल प्रदेशनि चांलां जिल्लायाव मोनसे ग्रेनेड बेरफ्रुदों। बे बेरफ्रुनाया भारत-म्यानमार सिमानि सेरनि 168 नं सिमा खुन्थिया खाथिनि रंग्लुम गामियाव जादों। खाफाल मोजांदि बे बेरफ्रुनायाव रावबो जोखोम जायाखै आरो जिउ खोमायाखै। रैखाथि हान्जाफोरा फोथायो दि NSCN, कापलां युं आं हान्जा एबा आलफा उदां बायदि हान्जाफोरा दायनिगिरि जानो हागौ। सिमा ओनसोलाव रैखाथि बांहोनाय आरो नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। बे जाथाया हादोरनाङै सुबुंखान्थि सान फालिनायाव समाव जादों। बाथि खौराङाव दङ सुबुंखान्थि सानखालि क'क्राझाराव गंनै खालि मन्दिरखौ बुफायदों। सुबुंखान्थि सानखालि गंनै सोरखारि खालि मन्दिरखौ बुफायनायनि उनाव क'क्राझार जिल्लायाव दुंहाव थासारि सोमजिदों। बे जाथाया रबिबार आरो समबारनि गेजेराव हरनि समाव भावरागुरि पुलिस आउटप'स्टनि साखाथियाव गसाइगाव सिङाव थानाय घनापारा ओनसोलाव जायो। सिनाय मोनै सुबुंफोरा मन्दिरफोराव हाबनानै मुसुखाफोरखौ अपबित्र खालामदों, जायनि जाहोनाव धोरोमारि दाथायफोरखौ खहा खालामदों। समबारनि फुंबिलियाव बे बुफायनायखौ मिथिनो मोनो, जायनि जाहोनाव गामिनि सुबुंफोरा रागा जोंखाङो। थागिरिफोरा बे खामानिखौ सोंखारिदों आरो दायनिगिरिफोरखौ थाबैनो हमनो नांगौ होनना दाबि खालामदों। बेखौ गोजोन आरो खौसेथिखौ हेंथा होनो नाजानाय होनना बुङो। रावबो जोखोम जानायनि खौरां मोननाय जायाखै। द'थि खौराङाव दङ सुबुंखान्थि सानखालि माजुलियाव मा 50निबो बांसिन दावबायारि दावब'फोरनि गोथै सह' बिस होनायनि सन्देह'। सुबुंखुंथाइ सानखालि आसामनि दैमायारि दिप माजुलि जिल्लानि गुबुन गुबुन ओनसोलफोराव 50निबो बांसिन दावबायसनारि दावब'फोर गोथै सह' मोननाय जादों। बे दावफोरखौ कामरगाव, दक्षिणपथ कुमारगाव, सुमयमारी, कमरगाव आरो रावनगाव बायदि जायगायाव मोननाय जादों। बिबानगिरिफोरा बिस गोनां जानायनि जाहोन होननानै सन्देह खालामदों। बेखौ फोथायनाय जायो दि दायनिगिरिफोरा आबाद फोथाराव कीटनाशक आरो गुबुन रासायनारि मुवाफोरखौ बाहायदों, जेराव दावफोरा आदार बानायगासिनो दंमोन। पुलिस आरो हाग्रा बिफानआ नायबिजिरनायखौ जागायदों। दासिम सा 19 सुबुंखौ सोंनाय-फिननायनि थाखाय हमनानै दोननाय जादों। दासिमबो थांनानै थानाय 8 दावफोरखौ फाहामथायनि थाखाय रतनपुर भेटेरिनारि हस्पिटालाव लांनाय जादों। मावख'गिरिफोरा बांसिनै मिथिनो आरो इयुनाव बेफोरबादि जाथायफोरखौ होबथानो थाखाय खामानि मावगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ राजस्थान पुलिसआ सुबुंखान्थि साननि सिगां नागौराव 9,550 किल'ग्राम एमोनिया नाइट्रेट जब्द खालामो। राजस्थान पुलिसआ सुबुंखान्थि साननि सानखालिनो नागौर जिल्लानि हरसर गामिनिफ्राय बेरफ्रुग्रा बेसाद बोखांनो हायो। मोनसे सुलुं मोननाय बादिब्ला सनिबारनि हर गेजेराव मोनसे फार्म हाउसआव सिग्रोमनायाव 187 बरायाव 9,550 किल'ग्राम एमोनियाम नाइट्रेटजों लोगोसे डेटोनेटर, फिउज तार आरो गुबुन बेरफ्रुग्रा मुवाफोर बोखांनो हायो। बेयो हादोरसायाव बे रोखोमनि बयनिख्रुइ देरसिन रिकभारि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे। पुलिसआ जाथायथिलिनिफ्राय 58 बोसोर बैसोनि सुलेमान खानखौ खायो।
बिथांनाव सिगांनि मोनथाम दायगोनां केस दं आरो बिनि सायाव आयेन बादियै आरो आयेन बेरेखा खनिनि थाखाय बेरफ्रुग्रा मुवा जगायनायनि अजद होनाय जादों। एक्सप्ल'सिभ एक्टनि सिङाव केस होनाय जादों। मिरु एजेन्सिफोरा दा फुंखा, साप्लाइ नेटवर्क आरो जायखिजाया जाथावना गाज्रि बाहायनायखौ ट्रेक खालामनायाव लोब्बा दं। बे जब्द खालामनाया हादोरनाङैनो सुबुंखान्थि सान फालिनायनि सिगां रैखाथि बिथिङाव जेंना सोमजिहोदों। दासिम जेबो उदखारिनि सोमोन्दो रोखा जायाखै। 8थि खौराङाव दङ। चिराङाव मोब्लिब गोहोजों भुगिनांनाय सा 3 सुबुंनि नखरनो एपिडिसिएलआ 4 लाख रांनि अनसुंथाइ गथायगोन। आसाम पावार डिस्ट्रिबिउसन कम्पानि लिमिटेड एपिडिसिएलआ चिरां जिल्लायाव मोब्लिब गोहोजों जिउ खोमानाय सा 3 सुबुंनि नखरनो राङारि हेफाजाब होनो फोसावदों। साफ्रोमबो नखरनो एपिडिसिएलनिफ्राय 4 लाख रां अनसुंथाइ होनाय जागोन। बे दुखुनि समाव दुखु गोनां नखरफोरखौ हेफाजाब होनो थाखाय बे थांखिया जादों। एपिडिसिएलआ खहा जानांनाय नखरफोरखौ खहा जानायनिफ्राय बारग'नो मदद होनो थाखाय सिगांनि मोब्लिबारि बुनाय जाथायफोराव बेबादिनो खहा सुफुंनायखौ होबोगासिनो दं। हादोरसायाव सोलिबाय थानाय सुबुंखान्थि सान फालिथायनि समाव बे हेफाजाबखौ फोसावनाय जादों। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।